मोनसे दुखुनांथाव जाथाय मोब्लिब जोंब्लावनायनि जाहोनाव गंसे नखरा सिलिंखार। नंगौ, क'क्राझार जिल्लानि दरसे गामिनि गंसे नखरा मोब्लिब जोंब्लावनायनि जाहोनाव सिलिंखार। नखराव रावबो गैयै समावनो बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला नखरनि बिगोमाया बैसागु जानो आरो बिसिया ना गुरनो थांदोंमोन आरो देरसिन फिसाज्लाजों लोगोसे दुइसिन फिसाज्लाया बायजोआव खामानि मावनो ओंखारलांजोबनाय समाव गंसे नखराव हरखाबै अर खामो। नंगौ, क'क्राझार जिल्लानि पाटगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय 2 नं सुलजरा गामिनि गंसे नखराव हरखाबै अर जोंखांनानै न' खामनाय जाथाया सोमजिदों। 2 नं सुलजरा गामिनि थागिबि समरेन ब्रह्मनि न'आ दिनै सानजौफुनि 12 रिंगासो समाव नखराव रावबो गैयै समावनो हरखाबै अर जोंखांनानै सिलिंखार जायो। नखर आरो गामिनि सुबुंफोरनि फोरमायनाय बादिब्ला नखरनि मोब्लिबा सर्ट जानानैनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। अरजों सिलिंखार जानाय समरेन ब्रह्मनि न' सिङाव नोगोद 7,000 रांजों लोगोसे फरायफुबाय थानाय फिसाज्लानि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे फरा बिजाब, सि जोम आरो गुबुन गुबुन नखरनि मुवा बेसादफोरा सेव हांगार जालाङो होननानै नखरनि आरो गामिनि सुबुंफोरा फोरमायदों। जाथायनि सोमोन्दै 2 नं सुलजरा गामिनि थागिबि रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ मिथिहोदों। फै बे समाव आबुङै खोनासंनि। जोंनि 2 नं सुलजरा गामिनि बे जाथाया मानो होनोब्ला बेहाय बे जाथाय जानायाव नखराव रावबो गैयामोन। बे नखराव रावबो गैयैयावनो बे जाथाया जादों। कारेन्ट सर्ट जानानै बे सेवहांगार बे खामनाय जाथाया न' खामनाया जादों होननानै जोङो सानदोङो। मानो होनोब्ला गासिबो बिनि नखरनि फिसाला बा नोङो बिमा बिफायाबो खामानि मावहैदोंमोन। बे समावनो जानानै थाखुमादों बे जाथाया। ओमफ्राय मा होनो बे सेवहांगार जानायाव जाहैबाय लेखा बा जि जोम गासिबो डकुमेन्ट्स गोनाङानो फैसायाबो 7,000 ना बेसेबांबा खामजोब्बाय जाहैबाय बाहाय दोननाया। बे खामनाय जाथाया बाहायनो जादों आरो दा बेखौ जोङो कारेन्ट सर्ट जादों होननानै जों फोथायबाय। रावबो गैयाव जानायथ' कारेन्टआबो बे कर्ड गोनांमोन नामा, कर्ड लगायनायमोन, बेवहायनो कारेन्ट सर्ट जानानै बे खामबाय होननानै जों फोथायो आरो। जोंब्लावनाय अरखौ माबोरैहाय होबथानो हाखो दा नोंथांमोना? बिखौ खाथि खालानि मानसिफोरा न' खाथिनिया मोनथिनायलाय बेखौ जोङो बाल्थिङाव दै लानानै बयबो सापर्ट होनानै जेनेबा बेखौ खोमोरग'नो हाबाय। नङाब्ला बे न' खाथिनि सेरनियाबो खामजोबसिगौमोन बिदि होननानै जोङो सानदोङो। माने जों बाल्थिङाव दै लानानै बेखौ खोमोरनो हाबाय आरो। नखराव साबसे दं बिसिनि नखराव? बिसिनि नखराव दायो बर्थमान फिसाजो सासे, फिसाला 2, बिमा बिफा साबा दङ। फरायनाय मानसि दङ नंगौ। बे फिसाला दुइसिना दायो कलेज फरायबायमोन। दा बिनि डकुमेन्ट्सआनो गासैबो सेवहांगार जाजोब्बाय। लेखा डकुमेन्ट्स, आधार कार्ड, पेन कार्ड गासैबो सेवहांगार जाजोब्बाय, खामजोब्बाय। दा बिनिखायनो नखरनि बिगोमाफोरा बुंदों गभर्नमेन्टफोरा बा गभर्नमेन्टआ नुसनोब्ला बा गभर्नमेन्टआ बे सेवहांगार जानाय अनसुंथाइ सेवहांगार जानायखौ एसे हेल्प होनो थाखाय अनसुंथाइ खावलायदोङो। अननानै रायजो राजाफोर बा गभर्नमेन्टआ बेखौ एसे नोजोर हरोबा मोजां मोनगौ जोङो। पुलिस आरो कारेन्ट डिपार्टमेन्टनिसिम खौरां हरनाय जादोंना जायाखै? पुलिसनो जोङो रिपर्ट हरदों नंगौ। दा पुलिसा एसे सिगां फैनानै थांखांबाय, रिपर्ट लानानै थांखांबाय। ओमफ्राय कारेन्ट डिपार्टमेन्टनो खोन्थाहरनाय जाथ'वाखै। नोंथांनि जिथु फंबायनि नखराव अर खामनाय जाथाय जादों, माबोरैहाय जाया जाथाया? बेथ' सार न'आवनो मानसियानो गैयामोन आरो जोंबो बाहेरायाव खामानि मावनानै जाग्रा। दा बेवहाय नखरावनो सासेबो मानसियानो गैखायामोन आरो सासेबो गैखाया। फिसाला दुइसिन दङ, बेबो अन्थाइसो देहैदों। बिसि दङ, बेबो नासो गुरहैदों। आरो गावबो बैसागुआनो जोबाखै एसे बहाबा थांलाबायनानै बिदिनो रावबो गैयैयाव बेबायदि जाथाय जादों आरो। माने बे जानायानो कारेन्टजों सर्ट जानानै थाखोमाबाय आरो। ओमफ्राय दा बाहाय जोङो थिग हाजिरा मावनानै फैनानै 12थासो समाव जोङो बेखौ बोखारला बोखारलि खाथि खालानि
रायजो राजा आइ आफा फैबाय दा बेखौ आरायग' खालामनो हाबाय बाहाय दा सय सम्पथिया 4,000 फैसा दंमोननो आरो सासे बे गथ'आ फिअ फरायनाय लेखा लेखि गासिबो माबाजोब्बाय धंस' जाजोब्बाय आरोखि दा बेखौ अननानै अनसुंथाइ मोनबाय बायोबा हामगौमोन होननानै बेखौ बानायनाय जादों आरोखि बेसेसो समाव जानाय बे जाथायालाय बेथ' 12था समाव फ्राय औ दिनैनो 12था सम दिनै मा बाराय होनना बुङो समबार बे समाव जिहेतु न'आव रावबो गैयामोन नोंथांमोना माबोरै कारेन्टजों खालामदों होननानै बुंनो हादों जोङो कारेन्टआथ' न'आवनो दंखायो नालाय बिनि थाखायनो जों कारेन्टजों जादों होननानै जों बेखौ बुंनो हाबाय आरो कारेन्टजों जादों औ कारेन्टजों जादों होननानै जों बेखौ बुंनो हाबाय बेनि अनगायै आरो मा मा सम्पति दंबावोमोन फैसानि अनगायै आरो लेखानि अनगायै बिनि सि-जोम सि जोम बायदिसिना नानानथायानो बावनो दङ नालाय सेंग्राफोर उन्दुनाय ना दामि दामि बुस्थुफोर दंमोन जि जोम दंमोन बियो धंस' जाजोब्बाय सयहांगार जाजोब्बाय दा बेखौ एसे एनै सरखारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनोब्ला मोजां जागौमोन आरो न'खर बिगोमानि मुङा मा मुं न'खर गारजेननि माया जाहैबाय समरेन ब्रह्म नोंथांनि मा जायो फंबाय आंनिनो फंबाय जायो आरो बियो नोंनिनो फंबायनि उनाव औ आंनिनो फंबायनि न' कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो